रायजोफोर मर्निं मादैया नोंसोरखौ अननाय सिबिनाय जासिहरदोलायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दिनै जोंहा सरस्वती बिमानि गथ'फोरनो बेखौ सेनि होनानै नानानै होबाय दे रायजोफोर दिनैनो गणेश फुजाजों लोगोसे बिमा सरस्वतीयाबो नाङो जाहैदों बिनिखायनो गथ'फोरनो एसे ओंखाम जाहोथ'ला सेनिजोंनो नानानै होबाय बेखौ जानानै थाथ'थोंसै गथ'फ्रा एसे रायजोफोर नै मादैया एवगासिनो दङ मर्निं हराव साखाथियाव थुखांलायबाय जाथोंसै बा राननानै होनोसै गथ'फोरनो नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ फुला फुला जैग होगोन रायजोफोर जोंहा दिनैनो रबिबाराव स्कुलबो बन्द अफिसबो बन्द नालाय बेहायनो जैगखौ होनानै होखासै दिनै नांजेनायाव 12टानि उनावसो सावगोन बे रायजोफोर बेखौथ' आं खोन्थाखाबाय खोनादोंना खोनायाखै रायजोफोर नै आङो दिनै जोंनि अमाखौ देखायहरनोसै जे नायलांबाय थादो अमा आदार होबाय नै जोंहा मर्निं ओंखाम संग्रानि साहा पानि खामानि जोबखांनानै बिनिफ्राय फुजानि आराम्भ खालामसै रायजोफोर नै अमाया मासे मानै ओरै मासे दंबावो रायजोफोर मासे बैसागुनि जायोना मायो नायनोसै बैसागुनि नामाव लादों मासे रायजोफोर साथामनि साफा माफा रायजोफोर ओमफ्राय मासे बाहागिफोरजों ज' जानानै बैसागुनि जानोसै रायजोफोर नै बेहा गब्लाब्ला बोरैबा जासिनथारबाय जानाया बिराद ख्लाम रायजोफोर नायदो ओरै लाइन जागासिनो दं हनै दुगाथार अमा आदार जानाया बियो बेहा राफोदसिनथार हेल' सनाफोर ओखिफोर मादैया दानिया फुजा फाथरनि आराम्भ जानोसै दिन्थिहरबाय थानो नोंसोरनो दिनै बिमा सरस्वतीनि नामै दिनैनो जोंहा रबिबारनि बेलासियावनो गणेशबो नाङो होननायखाय बिमा सरस्वतीबो नाङोखाय पन्चमी तिथि नांनायखाय दिनैनो होखानो होननानै होनो नागिरबाय रायजोफोर नायलांबाय थादो मादैया फुजानि सोमोन्दै एसेबाबो देखायहरनोसै रायजोफोर नै जोंहा बिमा सरस्वती बिमानि दिनैनिफ्राय नांनो होननानै नै जोङो 12टा बारनानै नै 2टायानो जानोसै रायजोफोर गणेश चतुर्थीजों लोगोसे बिमा सरस्वतीनोबो दिनै जैगखौ होनो होननानै लाखाबाय जोङो होनसै नै प्रसाद मुथा होखाजोब्बाय दाना गावबा गाव स्थानाव बावहैनोसै बेखौ लामायाव बावहैनोसै बिमा सरस्वतीनि नैबे गासिबो गावखाजोब्बाय बाथौनि माबानि दे रायजोफोर बिमा सरस्वतीनि थाखाय जैग गासिबो गसायना होनोसै रेडि जाखाजोब्बाय नै गोदै गोबां मिलौनाय सिलौनाय होखाजोब्बाय रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ दिनै थाखाय बिमा सरस्वतीनि थाखाय दिनै गणेशबो नांदेरदो नालाय रबिबार दिनाव आइ बिमा सरस्वतीजों लोगोसे आफा गणेशनि थाखायबो नै थिंख्लि होनानै जैग होनो नागिरदों रायजोफोर जोंहा बेहाय नै बिमादै गेजेरा आखिबाय जोंना शुभ लाभ ना मा होनो बे सिम्बलखौ बेखौ होबाय दे रायजोफोर जोंहा थिंख्लियाव भगबाननो प्रसादखौ होखाजोब्बाय रायफोरगिरि मुनि फैबानो जों जैगखौ बसायसिगोन गावबा गाव जायगायाव बसायनानै दोनखाजोबनोसै रायफोरगिरि मुनिया जिरायबाय रायख'बाय बिमा सरस्वती आफा गणेशनि नामाव जैग'आ जोंना जागायहांबाय रायजोफोर नै बेलाय बेबायदि बावबाय आफा गणेशनि नामै आइ बिमा सरस्वती नामै गथ'फोरनि बिजाबखौ बावबाय रायजोफोर गणेश लाड्डु बायदिसिना बावबाय प्रसाद बावबाय रायफोरगिरिया रायफोरबाय जैग'आ जागायलांसै रायजोफोर आफा गणेश आइ बिमा सरस्वतीनाव रायख' गाबखौ
सनाफोर आं दिनैनि दिनाव भिडिअखौ बारा गोबाव खालामासै दे खालि फुजानि सोमोन्दैल' आं एसे फोरमायहरबाय न'खरनि मावनाय दांनायनि सोमोन्दै आङो दिनै बारा फोरमायहरनाय जायासै भिडिअखौबो आं एसेयावनो फोजोबनाय जासिगोन दे रायजोफोर मादैनि भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायलांदो बाय बाय सनाफोर गाबोननि दिनाव आरो मोनसे गामियाव सावनाय भिडिअखौ आं लाबोबावगोन दे रायजोफोर